मोनसे गिदिर खौरां रायजोआव डेंगु बेरामनि अनजिमाया बांगासिनो दं। नंगौ, गुवाहाटी नोगोराव बे समाव गोबां सुबुंफोरा डेंगु बेरामजों मोगा-मोगि जानांदों। थारैनो आथिखालाव गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव सा 57 डेंगु बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी जु रड ओनसोलाव डेंगु बेरामनि अनजिमाखौ बांसिनै मोननो हादों। बे समाव सा 11 डेंगु बेरामाव गोग्लैनाय सुबुङा GMCH आव फाहामथाय लागासिनो दं आरो डेंगुजों दासिम 3 सुबुंनि जिउ खहा जाबाय। गुवाहाटी नोगोराव डेंगु बेरामनि बिबाङा बांनायनिफ्राय बांबोनायनि जाहोनाव GMCH नि देहा फाहामगिरिफोरा नोगोरारिफोरखौ सांग्रां जानो खावलायदों आरो डेंगुनि गुदि लैखोनफोरा गोदोना सानाय, मोजाङै रायज्लायनो हायै, गोब्राब लोमजानाय बायदि बायदि। मोनसे गिदिर खौरां रायजोआव डेंगु बेरामनि अनजिमाया बांगासिनो दं। नंगौ, गुवाहाटी नोगोराव बे समाव गोबां सुबुंफोरा डेंगु बेरामजों मोगा-मोगि जानांदों। थारैनो आथिखालाव गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव सा 57 डेंगु बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी जु रड ओनसोलाव डेंगु बेरामनि अनजिमाखौ बांसिनै मोननो हादों। बे समाव सा 11 डेंगु बेरामाव गोग्लैनाय सुबुङा GMCH आव फाहामथाय लागासिनो दं आरो डेंगुजों दासिम 3 सुबुंनि जिउ खहा जाबाय। गुवाहाटी नोगोराव डेंगु बेरामनि बिबाङा बांनायनिफ्राय बांबोनायनि जाहोनाव GMCH नि देहा फाहामगिरिफोरा नोगोरारिफोरखौ सांग्रां जानो खावलायदों आरो डेंगुनि गुदि लैखोनफोरा गोदोना सानाय, मोजाङै रायज्लायनो हायै, गोब्राब लोमजानाय बायदि बायदि। मोनसे गिदिर खौरां रायजोआव डेंगु बेरामनि अनजिमाया बांगासिनो दं। नंगौ, गुवाहाटी नोगोराव बे समाव गोबां सुबुंफोरा डेंगु बेरामजों मोगा-मोगि जानांदों। थारैनो आथिखालाव गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव सा 57 डेंगु बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी जु रड ओनसोलाव डेंगु बेरामनि अनजिमाखौ बांसिनै मोननो हादों। बे समाव सा 11 डेंगु बेरामाव गोग्लैनाय सुबुङा GMCH आव फाहामथाय लागासिनो दं आरो डेंगुजों दासिम 3 सुबुंनि जिउ खहा जाबाय। गुवाहाटी नोगोराव डेंगु बेरामनि बिबाङा बांनायनिफ्राय बांबोनायनि जाहोनाव GMCH नि देहा फाहामगिरिफोरा नोगोरारिफोरखौ सांग्रां जानो खावलायदों आरो डेंगुनि गुदि लैखोनफोरा गोदोना सानाय, मोजाङै रायज्लायनो हायै, गोब्राब लोमजानाय बायदि बायदि।